morning लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो दिनै आङो मा होनो माल्टिमिडिया जोंनि भुपेन सारनि स्टुडिअ दंफैयो आरो दोहौ माल्टिमिडिया स्टुडिअ स' लोगोफोर नैबे दा फैगौ नेक्स्ट अक्ट'बरनि 3 तारिखाव जोंनि उदालगुरि आर्टिस्ट एस'सिएशननि मोनसे प्रग्राम दं आरो गेट टुगेदार स' बेवहाय जोङो हानजा मेथाइ रोजाबनाय जागोन नालाय दिनै रिहार्सेल खालामनो फैदों प्रेक्टिस खालामनो फैदों जोंनि लतानि आर्टिस्टफोर दंफैयो अनजालि बिनानावमोन दङ लोगोसे दामगिरिफोर दङ नायदो नोंथांमोनाबो एसे जा फंबायमोनाबो दंफैयो हेल' हिर' दंफैजोबो नै लतानि आर्टिस्ट उदालगुरिनि आदा गुपाल मा खबर मोजां ना दे खुलुमबाय नै जाहा दामगिरि नेरसोन नै आर्टिस्टफ्रा जोंहा मनिरथा फंबाय अनजालि देंखोरानिमोन ना रश्मि नेरसोनफ्रा सासे मानसि देखायनो नागिरदों बिराद फेमास जोंनि रौतायाव दे नामखौ खोन्थाना होदो आं नामखौ मिथिया आर्मिनिफ्राय रौतायाव जानानै start जासिगोन biasalah
Mel, puasa, ini hinjausa. Bini udah zuma. Udah zona yang tuh mica. Puasa hinjausa. Kuno maaf kuno tapi sama tadi. Mel female nala. बोरैबा जादों इथिं माबा नांदोंदां उनथिं साहा लोंजोब्बाय नै मानसिफ्रा आर्टिस्टफ्रा পৃথিবী কোনোবা বিপদে কাৰোবাৰ হালত বা শৰীৰত কেতিয়াও মৰা নাযায় যদি কোনোবা বিপদে কাৰোবাৰ হালত বা শৰীৰত মৰা যায় তেন্তে তেওঁবিলাকৰ মাজত গণ্ডগোল সৃষ্টি হোৱা দেখা পোৱা যায় কিন্তু পৃথিৱীত এনে মাছ এটা আছে যি মানে কাকো ক্ষতি নকৰে এই মাছ হৈছে কাকো মাৰিব নোৱাৰিলেও মন মাৰিব পৰা যায় মন মাৰিব পৰা যায় Lagu sepai, keseduna ya berbeda jabai. Dari kanan ambil lagu sepai, keseduna ya berbeda jabai. Gulam mau kenapa? Jika berniaga, gulam kenapa? Jika berniaga. Hormati kesekan menetangah, kandu keba untuk baik nengkau sana. Hormati kesekan menetangah. Kandu keba untuk baik nengkau sana. Dari kanan ambil lagu sepai, keseduna ya berbeda jabai. Dari kanan ambil lagu sepai, keseduna ya berbeda jabai. Saya pakai yang naik handal, selain hamil mama sama dengan. Saya pakai yang naik handal, selain hamil mama sama dengan. Kalau naya naya ni, kalau naya ni, kalau naya ni, kalau sukai ni, Hamad, ayo hai me Hamad, me Hamad, mau semua. Sertu badulai, om tahai ribai, sertu badulai.